खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय लोगोफोर ओमफ्रायो दिनैहाय बिराद नेयै सान्दुंआ दिनैसो दुंबाय आरोना सानबेसे जाखोमोनथाय सान्दुं दुङिया ओमफ्राय मिथिला ओमफ्राय मैया नोंथांमोना सोर दुगैयाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्रायो आंहा नै आलासिफोरा बिराद नेना दं आरोना सानसे सुवाबानो जा बुरजा जानानै थायो माने बुंनांला मैयानिनो आरोना बियो ओमफ्राय आंनि दख'ना गांसे दं ओमफ्राय गासैबो फिसालानिनो आरोना लोगोफोर मा खालामबावनो एखेबारे हाजोंल' गेलेनाय गथ' गोनां बिमाफ्रा मिथिजोबखागोन गासिबो माबायदि जायो आरोना सानसेबो बाद मोना सुनाय ओमफ्राय आं मैया सुवाखै आरोना गुसु जादोंमोन ओमफ्राय आङो सान्दुंबो दुंखायाखै नालाय ओमफ्राय सुवाखै आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय दा आं कारेन्टखौ नेगासिनोमोन आरोना कारेन्टआनो गैया दहाय फुंनिफ्रायनो एखेबारे ओमफ्राय दा नेबाबो मोनला आरोना आङो ओमफ्राय दा सुनोसै बेखौनो आङो माने दंखल खावबाथाय एसे गाहायना जोंनिया दंखला ओमफ्राय सिं साग्रा जादों आंखौ साननैसोआ बिराद खामानि माबानो हायो बिदि ओमफ्राय एसेयावनो सिं साग्रा जायो नालाय ओमफ्राय कारेन्टखौ नेगासिनोमोन आरोना ओमफ्राय कारेन्टआ दाबो फैला ओमफ्राय दा होमबाबो कारेन्टखौ नेबाय थाबाबोथ' जानाय नङा नालाय सान्दुंआ खारग'लांगोन फारसेखै बेखौ नेबाय थाबावनांगौबाथाय मिथिला ओमफ्राय दा आं बेखौ सुग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनाबानो जाबाय दे लोगोफोर नायलांदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे ओमफ्राय लोगोफोर आं दा सोमग्रोनानै लानोसै आरोना सोमनानै सुखानोसै आं सोमनानै दोनबाय थालायबाथाय आरो गैला आरो आं दहाय सोमासैमोन ओमफ्राय दा सुनोसै नोंथांमोना सुखांबाय नै हाजिखौ बेखिनि सुनायावनो जा दै खावनांबाय आङो ओमफ्राय ओरै दख'ना गांसे सुनांबाय ओमफ्राय लोगोफोर आं ओंखाम जाखांनानै लाग्रोबाय ओमफ्राय फिसालाखौ थुखैनो नागिरदों बबाव थांखो बिमामोनाव थांलायबाय इसिनाव आं लायना फैना आं थुखैनो थाखाय औवा बै गोजौआव फैदो दुगैनोसै फै दुगैनोसै थ' दुगैनोसै थ' थाबाय थ' दुगैया नोंहा 이거 라나 r 이거 답시건 고토
डाइरेक्ट खर'आवसो नोंनिया डाइरेक्ट खर'आवसो ओरै फै थाव खर' लोबग्रोन दे जिराय इयाव जिरायनाय दे माबा मा होनो जिराय इयाव जिराय जिराय खर' लोबग्रोनो खौसो फिफाजोब्बाय र' खर'खौ हुगारगोन जाबाय र' दे हायनो जुखांबाय जोंहा खस्थ' मस्थ'नो गोजांबाय आंखौ होनो खनसे गोजांबाय ने ओमफ्राय लोगोफोर आङो दहायो माने फिसालाखौ थुखैखांनानै देलायहोनानै मानानै ओमफ्राय आरो आंबो दुगैबाय आरोना आंबो दुगैनानै फिसालाखौ दसे फुथुनानै ओमफ्राय दसे उन्दुफाबाय आरोना आंबो ओमफ्राय दसे उन्दुफानानै नै दासो आरोना नै दानसो उथिबाय जोङो ओमफ्राय उथिनानै नै दा आङो बाथौ लिरनो नागिरदों आरोना बाथौ आरो लिरनानै खुलुमनानै लानोसै ओमफ्राय दामखौ लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर दिनै खामानिजोंनो मोनालायबाय आरोना मा बुंबावनो एखेबारेनो ओमफ्राय दा मोसौ खानाय सम जाबाय आरोना ओमफ्राय आङो ओंख्रि संनो लादों आरोना दा मैगं हानो नागिरदों आङो ओमफ्राय नै मैगङा मुला दरथाम आलु दरनै मटर होनानै आं दिनै संनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै आरोना बेखिनियानो जाबाय दिनै भिडिअ'आ ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर ओमफ्राय बेनोसै आरोना दे